जोबोद मोजां मोनदों। ओरैनोथ' आंनाव बांद्राय आइडिया गैया पार्लारनि, सिख्लाफ्रा बांसिन देलायो बिसोर मिथियो। जोंनाथ' हौवाफोरना हेयार काट। दा आजिखालिथ' बयबो एसे स्टेन्डार्डखौ लुबैसै गावबा गाव कम्फर्टेबल जायगा हिसाबै। दा बेवहाय जेनाखि बे पार्लार गोदानावहाय आं गोबां गोदान गोदान जिनिसफोर नुनो मोन्दों। दा बयखौबो खावलायो ट्राइ नायनो फै। आजिखालिथ' मानो होनबा गोबां पार्लार खुलिबाय। जाय गोसो जेरावखि थाङा मानो बेयावबो बिथांमोनखौ आं खावलायहरो जाहाथे ट्राइ नायनो फैयो हेयार काट हौवाफोरखौ। आरो हिनजावफ्राबो जुदि देलायनो गोसोबा फैबानो जाबाय, मानो होनबा एसे साबसिन नुदों आरो।